मानि खुसियाव एसेबां संनाय खावनायलाय हा आइ बिखुनजो जावैसो फैबाय नों आं फैयाखै आंथ' बन्थ' मुरासो हाबानि खामानि मावनो फैनाय मानसिफोरनो एसे जाहोनो लोंहोनो लाहार फाहार खालामदों आरो खुसि मोनदों बेवहाय हाबानि दिनाव खुसि जायाबालाय मालाथो खुसि जानांगौ जाखो जावैसो एमएलए मानि खुसि जानांगौ जाखो हा बेवहायफोर थफसिया मालायनि न'आव थांसिगोन बेखौ खुसि जादों नोंसोर हा बा फिसा हिनजावखौ बिलाइनो मोनसिगोन होननानै बिराद खुसि नामा नोङो हा आइ बिखुनजो फिसिनो हायाबा हाया होननानै बुंखाना आं जोंहानावनो दोनगौमोन ना फिसा हिनजावफोरखौ बेफोरबायदि दोनजाबाय थाया जावैसो अमा राजा बयहाबो सम मोनसे थायो हिनजावनि फिसा मालायनि न'आव थांखानांगौ दिनै आइ थफसिनिबो दिन फैबाय बेनिखायनो बिलाइनो नागिरबाय अब्लाबो थफसिया दासो देरफुथारदोंमोन ना बे सिख्ला देरफुनाय मानसिखौ दानो हरो नामा हाब फाग्ला बे थफसिया कि देरफुनाय सिख्ला जाबावो हाबानि बैसोआनो बारलायलांबाय हाबानि बैसोआलाय माला हाबानि बैसोआ बुंलाय बिखुनजो गाव उन्दै बैसोआव हाबा जानायखाय फिसाजोखौबो होखारहरनो सानथारबाय आरो ना ओइ फाग्ला जावैसो नोंजों नांलायबाय थानो हाला आं थांलाय बै पेन्डेलफोरखौ माबोरै साजायदों साजाया नायहैलाय अमा राजा एसे हेफाजाब होदो दे नोंखौबो जोंबायसो आं सोमस्रि थफसिखौ जाला माला हरनो नागिरनायाव नोंबो हेफाजाब होदों ना आंलाय माथो खालामबावनो दे अमा राजा आंबो मिथियानोमोन खमसे खम थफसिखौ हाबा होग्रोनायनि सिगां आंनाव सोंग्रोनो हायोमोन ना बिखुनजो बिराद गाज्रि मावबायलै नोंसोर बिराद गाज्रि मावबाय जावैसो नों फैबाय मोजाङानो जाबाय हाबायाव मानसिफोरनो खामानि राननानै होनाय बिबानखौ नोंनोनो हगारबाय आं जावैसो लोगोसे हाबायाव फैनाय आलासिफोरखौ सिबिनांगौआ नोंनि दायित्व आच्छा दिनैनि बे समनि थाखायसो आं बे बुहुमाव जोनोम लादोंमोन आरो दे जावैसो मोजाङै हाबाफारिखौ मावनानै होदो आच्छा बारु थाइबानि लारु बिहावसो खोनासंलाय नोङोथ' मानो दुदुलानो हरनो नागिरखोब्रा फिसाजोखौ नामा बिदि नङालै जावैसो दुदालासो अब्लाबो बिहावसो बेफोरबायदि मानसिनो मानो हरनांगौ जाखोब्रा मैया दाखालिनि सिनाखि मानसिनो नोंबो सासे हौवा मानसि नङा होनबा बिहावसो सासे हौवासा मानसियासो हौवासानि गोसो गोरबोखौ मिन्थियो नङा होनबा अब्ला बेफोरबायदिखौ मिथिखानानै मानो दुदालानो हरनांगौ जाखो नोङो मानो हरनो सानखो आं मिथिनायाव जावैसोआ जोबोद मोजां बेनिखायनो हरनोसै आरो बेवहाय दान्थे बिदान्थे जेबो खालामला जावैसो नोंल' एसे हेफाजाब होफादो आं एसे गामिनि मानसिफोरखौ खबर हैबावनि खोब मोजां खामानि मावनाय बायदि मोनथारदोंना नोंसोर बे दुदुलाखौ बिराद मोजां मोनथारबाय आरोना नोंसोर दुदुला नङा अमा राजा दुदालासो जियानो जा खोनानायावथ' एखे खोनाफ्रामोना माखौथो राखां रुखां जाबाय थाखो हाबाफोरावलाय जावैसो हामाना बिदि आंनि गोसो मथे हाबा खालामनानै होयोमोनब्ला बेवाइफोर थफसिखौ आंनि हाथाया जोख्लोबनायानो नङामोन हाराव हुराव मिनिनायसो नुगौमोन नोंसोर नाथाय गैया आंनि गोसो बायदि थफसिखौ हाबा खालामनानै होआसै ना मा बोरखां फैलायखो नोंहालाय आच्छा हांग्रिमोनदि आं बोरखांफैदोंसो नङा होमबा आं मोजांनि थाखायसो बे हाबायाव नुजाफैदों मिथिबाय मा मोजांनि थाखाय नुजाफैखो नोंलाय बेवाइफोर थफसिखौ हाबा दा खालाम दुदुलानो दाहर होननानै नोंबो मानो जागोन नामा नों माबा भगबान आरो आं भगबाननिख्रुइबो खम नङा मिथिबाय आं भगबाननि नैथि जायगायाव भगबाना जेब्लाबो सेथि जायगायाव आरो आं नैथि जायगायाव लाजियाबो भगबाननि नैथि जायगायावनो बेयाव फैनानै दावराव खालामफैदों आरो बियो मानसिफोरा खोनाबा मा सानगोन नोंखौ आं फाथालाय आं मानसिफोरा मा सानो मा साना आरो आंनाव एसेबांबो टाइम गैया मानसिनि गोसो सिङाव हाबनानै नायनो जायखिजाया हांग्रिमोनदि बेवाइफोर थफसिखौ हाबा जानो होनांलाब्रा आं नोंनि खोथाखौ सब मिथिखायो मिथिबाय बेवाइफोरबाबो नोंजों बारग'वा दालाय मानो बेवहाय नुजाफैदों हाफांखौ नायथांना नों हाफां बेखौलाय मानो नायनांगौ जाखांलाय नोंसो दा हाफांखौ नायनो लुगैनानै हस्पिटालाव बेमार जाफ्लाहैनाया आइला मा होननाय जादोंलै बे आंलाय हाफांखौलाय मानो नायहैनांगौ जाखोब्रा हाफांखौ नायहैनो नुवाखैमोनबालाय हस्पिटालाव मानोथो एडमिट जाहैनायमोन नोंलाय बेखौबा आं मा होननानै खोन्थाबावनांगौ जाखो बे नेवलिनो आं जे मादालिनि बिदा दुदाला होनना मिथिनानैसो बारदावनानै हस्पिटालाव थाहैदों जाला माला दा बुंलाय नों हांग्रिमोनदि आंखौ बुंनायखाय लाजिदों लोमजाया साजाया हस्पिटालाव मोनहैबाय थायो खावला सिबला एबारथ' आरो हाफांखौ नायनो लुगैनानैसो थाहैदों नङा होमबा आइला हस्पिटालावलाय हाफाङा आंनि उनावसो एडमिट जाफैदोंब्रा नोंनि मथेबाथ' हाफाङासो आंखौ नायनो फैदों माथो थिक सानैजों खोथा दंलायखायो खोमा आइला जामाइला मा होनदोंलै नोङो हांग्रिमोनदि थाङै थुङै नों आंखौ हाफांजोंसो मोनबायना दाउट खालामनायनि एम्फौआ नोंनि मोदोम गंसे हाबजोबमारबाय खोमा बेनिखायनो हाफांजों सेन्टाइस सानलाय लांबायलै नों आंखौ जावैसो एमएलए माखौ इसिबां गोदै मिनिखोहाय रोंगौलाय हांग्रिमोनदि नोंबो जात होननो बिराद खुसि मोनथारदों आरोना नों हाफांजों जंखायनायखाय सिख्लाफोरखौ लाइन मारिनायाव हाबाय दा मालायनि हिनजावफोरखौ नोजोर होलायबाय रागाजोंनो बिराद गोसो जादोंमोन नोंनि सायाव नाथाय हाफांजों एदावनायखौ मिनिनोसो ओंखारदों आं मा
सानो सोरजों जंखायोब्रा हाफांजोंसो मोनलायबायना नों आंखौ एदावनो लाजियाबो एदावनायखौ बिराद मोजां मोनथारदोंना नों र' हाफांजों रायलायनानै रायथिनानै हाबा होलायनोसै आं नोंसोर सानैखौ ओइ खोनासं हांग्रोमोन दे बे बुहुमाव हिनजाव मानसियानो जोबजोब्बायनो हिनजावानो गैलानो हाफाङाल'सो सासेल' नांनानै दङनो अब्लाबो नाङालै आंनो हाफांखौ हाफांखौ नाङाबालाय हाफांनि खोथा रायखांनानै मानो नोंनि खदाल हाथायखौ देखायगासिनो नोंनो जात जात बुंबाय जेब्ला मिनिनो ओंखारखायोना र' बांद्राय मिनिबाय थाजाया बोरो बेवाइफोरा मानो नांगौ बेखौलाय रायलायनो आरो सिख्ला बैसोआ दिनैल'सो नायबायना गाबोननिफ्राय बुरै जासिगोन बिनिखायनो रायलायखाना लानोसै आरो ना बेवहायबो माबाफोर दाय जालायगोन नोंहा थां रायलायनानै लाखा आइ हांग्रोमोनदि थांलाय साया जाबायना जायाखै लायनानै फैलाय र' लायनि होमबा आयौ बाला हाबा मोनथारदोंहाय दावसो देलाय बबेनिफ्राय दासो फैखो नोंलाय आंनि खोथाखौलाय माथो बुंबावनो गिदिं गिदा सौथा मोनफैबाय आरो दे फैबाय मोजाङानो जाबाय दे खामानियाव एसे लाहार फाहार खालामदो सिख्ला मानसि आयौ बाला मा होनखो सिख्ला मानसि हा सिख्ला मानसि नालाय सिख्ला मानसि होनबाय आरो सिख्ला होनजानो मोननायखौ जोबोद गोजोननाय मोनबाय आं नङाब्ला थाइजौ खहेनि थाखायनो मानसिफोरजों बायदिसिना बुंजासैमोन आं हा दालाय माथो जाखो दावस्रि बेफोरखौनो सोंबाय थायो आरो मालायनि पार्सनेल लाइफफोरखौ मिथिनो मानो इसेबां इन्टारेस्ट जायो आं खोन्थानो बायोहां बुरैफोरजों बेनिखायनो ज' थाजायाहाय खैना पार्टियालाय बोरै थङालि बाङालियानो जोबला सोर हौवाया लांबावगोन बेखौलाय बोराय हौवाजों थांफ्रामनायखौ आं लागोन आदा आरो बाजै दावस्रि देलायनि माखासे जारिमिनफोरखौ आं मिथिखायो आदा अब्लाबो आं दावस्रि देलायखौ जुलि खालामगोन अब्ला नों गोसोआव थि खाखाबाय नङा होमबा औ आदा नोंनि गोसोनि बेरेखाजों मालाबाबो जाया जाथि नाथाय नों दावस्रि देलायखौसो सायख'बाय जेब्ला जों एसेब्लाबो बोरैबा मोनखागोन ना आदा आरो बाजै आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय आं दावस्रि देलायखौ मानो आंनि जिउनि लोगोरि सायख'दों आच्छा दावस्रि देलायाबो राजि जाबाय नङा होमबा आं दासिमबो दावस्रि देलायनि सिगाङाव आंनि गोसोनि बाथ्रा बुङाखै दाखालिबो बुंनो सानदोंमोन नाथाय सुजुगानो मोजां जायासै आच्छा बिदिब्ला दावस्रि देलायखौ बुजायनो थाखाय एसे सम दं आंहा दावस्रि देलायखौनो बुंनांसिगोन नारजि बुदां आं थबसिमोननि हाबायाव थांनोसै दा थाबैनो खामानि मावनो थाङाब्ला गाज्रि मोनगोन नोंना देहायानो बारा मोजां नङा बोरै थांनांगौ जाखो आंनि देहाया मोजां गोसोआसो गाज्रिमोन जेबो नङा दे गोसोखौ कन्ट्रल खालामनो हागोन आं आच्छा दे आदा जानो हागौ नोंथांमोननि गोसोआ आंनि थाखाय जोबोद दुखु मोनबाय नोंथांमोननि गोसोखौ दुखु होनो आंबो लुबैया आदा बेनिखायनो आं नोंथांमोननिफ्राय गोजान जानायानो मोजां जागोन नामा गासैबो खोथायावनो बेफोरबायदि खोथाखौ मानो लाबोयो जों नोंखौ जेबोखौनो बुंनो हाला नामा नोंनि सायाव जोंहा जेबो मोन्थाय गैया नामा आदा बिदि नङा आदा आंनि सायाव नोंहाबो मोन्थाय दं नाथाय आंसो नोंसोरनि गोसोखौ दुखु होदों आदा बेनिखायनो आं नोंसोरनि गोसोखौ दुखु होबाय थानो बाबाय जायनि थाखाय आं नोंसोरनि गोजानाव थानायानो मोजां जाथि नोंना आखला सोलायला नामा गोसो जाबानो न'निफ्राय थांनाय गोसो जाबानो न'आव थाफैनाय बेखौ माबा हटेल बायदि मोनदों नामा आयै जाबाय बारा बुंनांला मा बारा बुंदों आंलाय नंगौखौसो बुंदों न'सो बियो हटेलफोर नङा गोसो जाबानो न'आव थाफैनाय गोसो जाबानो न'निफ्राय ओंखारलांनाय आइ एम सरि आयै आं बे बारनिफ्राय बेफोरबायदि खामानिखौ मालाबाबो मावला समायखिराखौ जाफुंहोनो हायाब्ला मालाबाबो समायखिराखौ लानाङा नोमफायाबो बिदिनोमोन दा नोंबो बिनि आखलखौ लानो नागिरदों नामा आयै नोंबो थांहांनाय बाथ्राफोरखौ लानानै मा दुसिबाय थायो आं दुसियाखै नारजि फिसा आं सैथोखौसो बुंदों हा बेलाय जाथियालाय मानो न'आव थागोन थाया जाबाय थायो थानोबा मोजाङै थाबानो जाबायना उनाव बुंगोन बिमा गदायानो गाज्रि होननानै गोसोआव लाखि जाथि आं नोंसा नोमफानि हिनजाव गदायब्लाबो आंहा जोबोद खस्थ' मोनदों नोंनि नोमफाया आंखौ थगायनानैसो लानानै फैदों हिनजाव गैया होननानै बेबो गथ' खांनो होननानै नारजि फिसाखौ मोनसान्दिथ' जोबोद अनबाय बिनि उनाव मा खालामखो आरो नोंसा नोमाया जेब्ला नोंखौ मोनो नोंसा नोमाजोंसो मालाय मोजां जाफिनबाय आंखौथ' मानसि बायदिखौनो सानासै अब्ला आंनि जिउखौ एसे साननानै नायदोंना बै समाव आंनि जिउआ माबायदि दैदेनदों आयै मानो बिदि बुंबाय थादों जाथियाथ' जेबो मिथियाना बेहाबो मिथिनांगौ सैथोखौ मा जादोंमोन बै समाव बेसेबां आलाय सिलाय दोनदोंमोन नोंसा नोमफाया जों सानैखौ दा नोंहाबो बिफानि आखलखौनो लाफिननो नागिरदों नामा गोसो जाबानो न'निफ्राय खारनाय गोसो जाबानो न'आव फैनाय नंखाय समायखिरा लानाय आंथ' नोंखौ बे न'निफ्राय थां होननानै बुङाखैना नोंनि बेफोरबायदि थांलाय फैलाय आखलनि थाखायसो रागा जोङो आं दा बेखौनो आंखौ गाज्रि जालायगोन जाथि आइनि खोथाखौ नों जेबो साननाङा आइया थांखांनाय खोथाफोरखौ गोसोखाङोब्ला एसे इमोसनेल जायो आइखौ इगनर खालाम आरो नों आइनि नोजोराव
मोजां फिसाला जानो गोसो दङब्ला नों बे न'आवनो था। आइया खुगाजों गोखाब्लाबो गोसो सिङाव जोबोद गुरै। बेयो नोंखौ अना नङा अनो। बेनिखायनो जाथि आइनि सायाव अननाय दङब्ला आइखौ नों मान होयोब्ला बे न'खौ गारनानै दाथां। बाखि नोंनि गोसोनि डिसिसनखौ आं जेब्लाबो रेसपेक्ट होगोन, हेफाजाब होगोन। जाथि आंखौबो बिदा महरै गनायोब्ला दिनैनिफ्राय आरो बे न'खौ गारनानै थांनो होननानै जेब्लाबो दाबुं। जागोन आदा, आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। अब्लानोथ' दिनैनिफ्राय बे न'खरखौ गारनानै थांनो जेब्लाबो दासान। नारजि आदा, नों जोबोद मोजां। नाथाय आंसो फंबायनि फालनखौ मालाबाबो मानियासै। एबारनिफ्राय आं मालाबाबो नोंसोरनि गोसोखौ दुखु होला आरो आइनि गोसोखौबो। अब्लाबो आं दाउस्रि देलायखौ नागारनो हानाय नङा। आंखौबो हायथा दुब्रा होननानै बुंदों। गोसोम मानसिखौ गोसोम बुङाब्ला आरो हायथा मानसिखौ हायथा बुङाब्ला हादि दोग्ला होननानै बुंनायसै हायथा मानसिखौ, आरो गोसोम मानसिखौ सुनै होननानै बुंनायसै। गोसोम हुआ तो क्या हुआ, मेरा दिल तो गुफुर है ना, और तू गोरा हुआ तो क्या हुआ, दिल तो काला है ना। गोसो सिङाव गोसोम ना गुफुर रावबो हाबनानै नाया मिन्थिबाय। नाथाय नोंखौ सायावनो नुयो गोसोम, दुगैयाबो खोमा। ओइ, जों बायदि साफा मानसिया दुगैया। नोंसोर बायदि मैला लाजिनिर गोनां, दाखोन गोनां, गुग्ला गोनां मानसिफोरासो दुगैयो। करेक्ट फंबाय, करेक्ट। लेथ्रा मानसिफोरासो दुगैयो दा। एब्रा गोसोम मानसिफोरनाव मैलाफोरा थाब थाब बायो नालायथो दुगैयो। फालतुफोर, दुगैनायानो गोसोम गुफुरजों लोब्बा थायो नामा? मानो जाया? हायथाथानो दुब्राब्रानो खुगायावलाय जि गोलावखा। ओइ, आंखौ हायथा होनलायबाय ना। हायथा नालाय हायथा। ओइ जोंलारि, आंबो थिगसे बासिगोन दे नोंखौ। हासिब बायदि मोदोम लानानै, खाथा पेन्सिल बायदि मोदोम लानानै मालायखौ गोसोम हायथा होननानै बुंदों ना नों? ओइ गथ'फोर, मा जालायदों बेवहायलाय? जोंलारियाना जायफोरखौ हायथा दुब्रा होननानै बुंदों आरो दाउखा राजाखौ गोसोम होननानै बासिदों। जोंलारि, हामा बिदि मानसिफोरखौ बिदि बुंनो। गोसोमबाबो हायथाबाबो इसोरासो सोरजिनाय। इसोरालाय मानो बिसोरखौ गोसोम हायथा सोरजिखो? मानो होनोब्ला इसोरा गासैबो रोखोमनि मानसिखौ बुहुमाव दानानै हरदों। मोनसेल' रोखोमनि मानसि थायोब्ला आरो मोनसेल' रोखोमनि गाब थायोब्ला बुहुमा बरिं जागौमोन। बेनिखायनो गाबखौबो गोमो, गोथां, गोजा, गोसोम गासैखौबो हरदों आरो मानसिखौबो गोजौ गाहाय गोसोम गुफुर बायदि रोखोमनि गाब होदों। बेनिखायनो जोङो इसोरा हरनाय सोरजिनायखौ मालाबाबो बासिनो नाङा। जोंलारि, दिनैनिफ्राय रावखौबो बिदि दा बुंसै दे। आरो नोंसायालाय बहा दङ? हाबायाव थांदों खामानि मावनो। ओमफ्राय सोरबाफोर दाउस्रि देलायखौ नुदों नामा? बेबो हाबायाव थांबाय। आरो आइ फावगालि, नोंलाय बेवहायलाय मा खालामबाय थादों? न'आव थांना माबार? दसे उनाव थांगोन। दसे दला नङा, न'आव थां, फरायहैथां। ओइ जोंलारि, दिनैनिफ्राय गोसोम गुफुर होननानै बासिबाय थानांला मिथिबायना? गोसो आंनि। नुबायना दा आब' जोंलारिया माबायदि? नुबाय, मालाबा बेखौ गाज्रियैनो सबक सिखायनांगौ र'। आच्छा बेवाइफोर थबसि, नों होमबा दुदुलाजों हाबा जासिगोन। दुदालासोहाय उन्दैफोर, नाम बुंनाया जायाखै नोंना। नाम बुंनाया जादों जाया बेफोरखौ बाद हो बेवाइफोर। नों दुदुलानाव मा नुनानै माखौ नुनानै फसायखो नों? सोरखौबा मोजां मोननो नुलायनायनि गोनांथि गैया उन्दैफोर। आंबो मालाय बेसेबां गोबाव बेफोरबायदि थाबाय थानो। थफिरामाबो आंखौ थगायबाय, बेनिखायनो दुदालाजोंनो हाबा जानोसै। होमबा नोंनि फाइनाल डिसिसन नङा होमबा? औ, नो साहाया लोंदो उन्दैफोर। बे साहायाव जेहेर दङना गैया? मा होनखो? बे साहायाव बिस मुलि दङना गैया? हाबाब उन्दैफोर, आंलाय साहायावलाय मानो जेहेर होनांगौ जाखो? होनायमोनब्ला साबसिन जागौमोन आरो। उन्दैफोर, मानसिनि जिउआ दानो दं गाबोननो गैया। जों थैनो गोसो जानो लुगैनानै थैनोबो हायाना। थैनांगौबा हारसिंनो थैखागोन जों। बेफोरखौ होनथ'नांलालै बेवाइफोर, आं दुखु मोनो। आं नोंखौ दुदुलाजों हाबा जाजानो बादोंमोन। आयौ बाला, मानो दे? नोंलाय मालानिफ्राय इन्जुर जानानै थालायखो? आयौ बाला, इन्जुरसो जाबाय आरो आं। नों इन्जुरानोखा माथो दाउस्रि देलाय। इन्जुरफोरासो मानसिफोरनि रायलायनायफोरखौ नुयो, खोनायो। थै माबा इन्जुर होनलाबाय थाबायहाय। ओमफ्राय इसिबां दुखु जाबाय आरो थबसिया हाबा जागोनखौ, हो अमा राजा? मा दुखु जायाबा मिनिनांगौ नामा? अरथखा साक्कार ना, बेनिखायनो दुखु जादों नङा होमबा? थोद दाउस्रि देलाय। ओइ अमा राजा, आंबो मिथियोना नों बेवाइफोरखौ मोथे। जाबाय दे जाबाय। बांद्राय गोदाव सोराव बुंबाय थानाङा बेवहाय। आरो बेवाइफोर थबसि, मा खालामो खालामदो दे। आरो लों आं साथा। आयै उन्दैफोरा रागा जोंथारबायहाय। सरिथायना थबसि, माया नों आं गिगिबाबो जा हौवाफोरजों गोसो थोजायोहाय मा।
अमा राजायाबो नोंखौ मेजेरो आरो थफिरामाबो सानै गोजोन मोनसे टाइमावनो जाम्बि बिबाबो डेन्जारखाय नोंबो जियानो जादोला हाबाखौ मोजाङै जाबानो जाबाय आरो गावनि फसायनाय हौवाखौनो मोनबाय नङा होमबा नों नंनायालाय नंगौ थफिरामाथ' थगायबाय जेब्ला दा दुदालाखौ आं जोबोद मोजां मोनो आरो बेबो मोजां मोनो आयौ बालां नामाबो दुदाला थिगानो दे ओमफ्राय हरदो साहाया आं लोंनोसै लोंदो ओमफ्राय हाबाखौ मोजाङै मोजां रायजो जादे ओमफ्राय खोनासं हाबा जाखांनायनि उनाव सिख्लाफोर बायदि उदां थानो मोना आरो फुङावनो सिखारनांगोन थोरसि लथा सुनांगोन ओंखाम ओंख्रि संनांगोन हरावबो खामानि मावखाङाब्ला उन्दुनो मोना बेनिखायनो खामानिफोरखौ सोलोंखादों दा आं गासैबो खामानिखौ रोंखायो आयौ बाला बिदिबालाय मोजांनि बाथ्रा आनै नोंखौ आनै हाफाङा लिंहरदों हाफां मा जालायखो बेहालाय खुगायानो जोबलाङाखैथ' बियो हाबानि गेटआव दं हाबानि गेटआवसो न' सिङाव मानो फैयाखै बेलाय थाब फैदो ओमफ्राय रानि आयालाय आया गामिनि खामानि मावग्रा बिहामजोफोरनो लाल साहा रानगासिनो बिसोरो लाल साहासो लोङोनो दे जागोन थां आइजों एसे हेफाजाब हैथां आफाया आंखौ खामानि मावनो बादा होदों आरो एसे थाखुमा थानो खोन्थादों सेंग्राफोरा नुगोन होननानै आयौ बाला बिदिलायथारा आरो औ आनै आयौ अमा राजाया गावनि फिसाजोखौबा आयौ सेंग्राफोरजोंनो नुजाजानो बालायलायो औ सेंग्राफोरजों नुजानो बायो देनां देरबा नुगोन दा गावनि फिसाजोखौ बेसेबां लाखिनो हायो बियो हाफां खुगा जोबलाङाबा मानो लिंहरदों एसे नायहैनो र' हाफां गेटआवलाय मा गसंबाय थाखोब्रा सिङाव थौदो र' आं दाहाय थांगोन आं दासो देलायजों एसे रायलायग्रोनि मा खालामलायखो बे फाग्लियालाय ना नोंखौबो आंखौ गुन्दा होननाय बायदि गुन्दि होनलायबाय माने आंखौ दाखालि गुन्दा होनदोंब्रा दाउसो देलाया दासिमबो बावाखैलां नंगौ नामा मानोथो होनो नोंखौलाय बेलाय गुन्दा होननानै बिराद रागा जोंदोंमोनलै आङो दासिमबो बावलायाखै आं सिदा सादा मानसिखौ गुन्दा होननायाबो अहाय मानसियानो मा टाइमाव मा बुंनांगौ जेबोखौनो मिन्थिया बुंसन बुंब्रबखा अमा राजानि आखला बेनावनो खावसे नांग्रोदों नंगौबो दां दे होमबालाय नोंसोर सानैया रायलायदो दाहाय फैदो दे आंहा नै आलु बस्ता रोगादों हाबानि गाबोन जाहोनो थाखाय रायजोफोरनो हाबायाथ' गाबोनसो जागोन नङा होमबा दिनैनो माथो मानसिफोर फैसोबाय आलासिफोरा एसे एनै खबर लाफैहोलांबाय दे मोजाङानो जाबाय दे होमबालाय थाथ' नोंहा बे दाउसो देलाया दाबो फैया मा खालामारदों बियो जाथिखौ सोंना नायथारनोसै आं हाफां आयौ बाला बुथबथबसो खामाथो माबाफोर जादों नामा दाउसो देलाय जाथिजों नोंहा मा सोमोन्दो दङहाय आयौ बिदिसो डाइरेक्ट सोंखाबाय आरो मालाबा नार्जि बुदांजों मालाबा जाथिजों बिदि सोंबाय थानाङाहाय बालनि आं नार्जि बुदांनि खोथा बुङाखै आं जाथिनि खोथासो बुंदों जाथिजों नोंहा मा सोमोन्दो दं मा सोमोन्दो थानांगौ जाखो जेबो सोमोन्दो गैया लोगो आरो ना नोंसानि जाथिजों लोगो जानायखाय दाय जालायबाय आं सानखाथारदोंमोन नोंखौ दाय जागोन होननानै मेगन सागोन होननानै आंलाय मानो मेगन सालाबायनांगौ जाखो सोंदोंसो दा जाथिजों नोंहा मा सोमोन्दो दं होननानै मेगन सानायखायसो सोंदों दा नोंलाय मोजाङै सोंदों मोजाङै बुं नों मोजाङै सोंदों आरो माथो रागासो सोंदों दे बुं नोंहा जाथिजों मा सोमोन्दो दं आंहा जाथिजों जेबो सोमोन्दो गैया मिथिबायना अब्ला आंनि खोथाखौ मोजाङै खोनासं दे दाउसो देलाय आयौ बाला मानो दे खोनासंग्रो आं मा बुंनो नागिरदों नोंबो एसे मिथिखाबाय जानो हागौ दाउसो देलाय जाथिया नोंखौ लानानै एसे लोरबांथि दं होननानै माने जाथिया नोंखौ मोजां मोनो बे खोथाखौ नों मिथिगौ ना मिथिया आयौ बाला नंगौना नङासै जाथिया आंखौ मोजां मोनो बेनिखायनो आं बुंदों जाथिया नोंखौ मालाबाफोर प्रप'ज खालामोब्ला नों जाथिखौ एक्सेप्ट खालामनाङा दे मानो दे नों जाबाय हाबा जाखांनाय हिनजाव आरो नोंहा बोरायजों दासिमबो डिभ'र्स जायाखै अब्ला नों जाथि बायदि सेंग्रानि जिउखौ मानो बरबाद खालामनो जाथियाबो सासे मानसिसो बेहाबो खुसि मोन्थाय दं मा खुसि नङा आरो नंखायखौ मा बुङो नों खुसि नङाथ' नों मोनसे गोसोम सायासो नों जेराव थाङो बेवहायनो बायदिसिनासो जायो नों मिथिखागौ दा नों जेराव थाङो जायजों लोगो जायो बे मानसिया खैफोदाव गोलैयो नंगौथ' आरो बेनिखायनो बुंदों जाथिनिफ्राय हायोब्ला गोजानाव था जाथिया सेंग्रा मानसि जोंनि खोथा बुंनायखौ लायाबो जानो हागौ
नाथाय नों जाथिखौ अनोब्ला जाथिनिफ्राय गोजानाव था। जागोन दे। नों आंखौ गाज्रि मोनो ना मोजां मोनो बेखौ आं मिथिला, नाथाय सैथो बाथ्राखौसो बुंदों। नों नोंनि लाइफखौ जेरै बरबाद खालामनानै लादों, जाथिनि लाइफखौ बिदि दा खालामनो सान। नारजि बुदाङाबो बेखौनो हास्थायो। नारजि बुदाङाबो बिदि हास्थायो? औ, नारजि बुदाङा नोंखौ बोरै फंबायनि हिनजाव महरै नायनानै थानो हानो दे? नोंथ' नारजि बुदांखौबो बिराद एदावबाय, बेनिखायनो जाथिनिफ्राय गोजानाव था। जाथिया जुदि नों सानसे समाव नारजि बुदांखौ मोजां मोनोमोन, बेनि खिथु खिथु खारफायोमोन, बेखौ खोनाब्ला जाथिया मा सानगोन? बेनिखायनो आं नोंखौ बुंनो फैदों। आंथ' दासिमबो जाथिनि सिगाङाव बुङाखै नोंनि आखल आखुफोरखौ। अन्नानै आंनि खोथा बुंनायखौ मानिदो आरो जाथिनिफ्राय गोजानाव थादो। नङाब्ला बिदा फंबाय सानैनि गेजेराव मोनसा मोनसि जालायगोन। ओरैनोबा दासो बेसेबा गोबावनि उनाव बिदा फंबाय मोजाङै लोगो मोनलायदों, गोरोबलायदों। प्लिज दाउस्रि देलाय, एसे बुजिनो नाजा। हायोबा थफिरामजोंनो थाफा नों। माने थफिरामखौनो हाबा खालामदो। हेइ, नों बुंबानो जागोन ना आरो? आं थफिरामजों हाबा जा होनबानो जानांगौ आरो? आं बिदिन्थिसो होदों। नों मा खालामो खालामबानो जाबाय, नाथाय जाथिनिफ्राय गोजानाव थादे। आंहाय आं जागोन, बांद्राय बुंबाय थानाङा। दे बिदिबालाय आं सिङाव थांनोसै। आयु बाला, जाथिया आंखौ मोजां मोनो आरो? मानो मोजां मोननाय दे नों जाथिया आंखौ? आंहा गावखौ जा मोजां मोनो लोगो साननानै नों आंखौ प्रप'ज खालामब्ला आंथ' ना होननो हानाय नङा खोमा। ओरैनोबा गोसोआनो जि फाग्लिखा आंनाव। गोसोआनो उगुल थुगुलसो जाबायहाय। दसे हाबायावनो मिनि खाख्लायहैबाय बायनोसै आं। ओइ दाउस्रि देलाय, मा जाखो? खैना गोदाननि मोखांखौ नुदोंना नुवाखै नोंलाय? आंलाय नोंनोलाय मानो खोन्थानो दे? खोन्थानोबा खोन्थालै, ओरैनोबा दुखु जाखादों। आयु, नोंबो दुखु जादों आं बायदि? जादोंथ' आरो आंबो दुखु, बेसेबां दुखु जादों। नाथाय दुखु दाहाखौ खिन्थिनो हाया रावनिबो सिगाङाव। आंबो आंनि दुखु दाहाखौ रावनोबो खोन्थानो हाया। दे होमबालाय दिनै गावबा गावनि दुखु दाहाखौ फोरमायलायनि। दे, गावनि दुखु दाहाखौ एसे फोरमायलायनि। थौदो बिदिब्ला।